हेलो वेलकम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि 𝗃𝗃 यूट्यूब चैनलाव बयखौबो बरायग्रोनानै लाबाय आरो दिनैनि भिडिअ आरो नोंथांमोनखौ खेबसेबाव फिन बरायफिननाय थाबाय नोंथांमोननो आं दिनै मोनसे रादाब एबा खौरां होननानै दिनैनि बे भिडिअखौ बनायनाय जादों नोंथांमोना नुदों बे फट'खौ आं गिबियाव नोंथांमोननो दिन्थिग्रोनो बे फट'खौ नोंथांमोना नुदोंना बेयो जाबाय JCP गारि बे JCPआ माबायदि जानानै दङ नोंथांमोना नुदों बियो बबे जायगायाव जादों आरो माबोरै जाखो बियो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरावनो नोंथांमोननो गिबियाव भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननो फुल इनफरमेशनखौ आं होननानै सानदों उदालगुरिनि सिङाव थानाय जोनोमपुरि गामियाव मोनसे नखराव फुख्रि जावदोंमोन फुख्रि जावनाय समाव बियो गारिया माने फासायनानै थाबाय दासिमबो बख'नो हायाखै सानब्रै जाबाय दिनै हायाब्ला सानबा जागोन गासै 4 days जाबाय बेखौ दासिमबो बख'नो हायाखै गंनै गंथाम गारिजों बेखौ बख'नो होननानै जुजिगासिनो दासिमबो बेखौ बख'नो हायाखै दासिमबो बियो गारिया गोदोलांगासिनो नोंथांमोननो नुदों बेफोर फट'खौ आरो लोगोसे नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय भिडिअ खालामदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै कमेन्ट्स खालामबानो जाबाय आं दायो नोंथांमोननो कमेन्ट्स खालामगोनखौ आं आसा खालामनाय थाबाय आं भिडिअखौ जागायजेननोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोसे आरो बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव बेसे हायो शेयार खालामबानो जाबाय आरो नोंथांमोननो बेखौनो दिन्थिनो थाखाय नोंथांमोननो बेखौ इनफरमेशन हरनो थाखाय दिनैनि भिडिअखौ बनायनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय हायाना नङाबा बेखौ होबाथाय दा गुगानाय नङाना बारा ग्रोब ग्रोब साखायाव होना माबाय Semua lah si bapak tare siapa ni? Ini siapa lagi? Mana? Redam. Ada orang ini siapa dah si apa kerana ini? Pagi kau kan? Apa? Di London nak kamu juga? Ada. Pilih. Hang ni lu. Pernah labra dengan sini.